हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ बड' इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ एन्ड बयनिसिमबो गुड इभिनिं थाबाय दा लोगोफोर नोंथांमोननि आसाम स्टेटआव साख्रि मोननो माबादि इम्पर्टेन्स आपडेट नांगौ स' बिनि सायाव आपडेट लाबोदों जे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन एबा आपडेट खालामनांसिगौ बिनि सायाव नोंथांमोनाहाय गोबां कमेन्ट्स खालामबाय थायो आरो गोदान साख्रि नोंथांमोननि ADRE आसाम पुलिसाव नोंथांमोना थाबैनो एग्जाम होनो मोनसिगोन स' बिनि सायाव जेब्ला एग्जामा जोबगोन अब्ला नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो बेयाव जाहाथे एसेबो थालाङा स' बिनि सायावनो मोनसे एवारनेस भिडिअ खालामदों जाहाथे बयबो क्लियार जायो आरो नोंथांमोना बयबो रेडि जायो आपडेट खालामनो दा लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि आपडेट्स मोनबाय थानो दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव मानोना आसाम पुलिसाव रिलिया थाबैनो जाथारसिगोन बेनो जाबाय AVUB कनस्टेबल गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ लोगोसे SI लेभेलाव एग्जाम नेनोबो गोबां नेगासिनो दङ स' बेयाव नोंथांमोना दाखालि अनलाइन खालामबाय जोबजोब्बाय नाथाय दायो एडमिट फैथारसिगोन आरो बे एडमिटआ फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एग्जामा स्टार्ट जासिगोन आरो लोगोसे फिजिकेल टेस्टआबो दा बेयाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव माबादि इम्पर्टेन्स नोंथांमोननि थाखाय डकुमेन्ट्सआ माबादि नांगौ स' बिनि सायाव कभार खालामगोन मानोना गोबां एप्लाइ खालामबाय आसाम पुलिसाव आरो ADREआव स' बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जे जोंहा आसाम पुलिसाव माखासे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायावहाय स्किप खालामनो हादों 99%आ अफलाइन कास्ट सार्टिफिकेट होदों अके बिनिफ्राय खायसेया 1%आ अनलाइनखौ होदों दा बेयाव नोंथांमोना गोबां गोनो गोथो जागासिनो दङ जे 2024आव अनलाइनखौसो बिगोन बियो रोखाखा नाथाय दा खालामनाया मा जागोन गोबां कमेन्ट्स दा लोगोफोर नोंथांमोनाहाय बयनावबो दायो मिथिखागौ जे जोंहा डिजिटेला गैया अके स' जोंहा गासिबो दायो डिजिटाइज जायाखै बेखायनो अफलाइनखौ जि होदों बेनो सोलिगोन 2024आवबो नाथाय मोनसे बाथ्रा जे नोंथांमोनाहाय जेसेबांनो हायो थाबैनो स' अनलाइनखौ खालामना ला मानोना वर्किं डेसआ गोबाव टाइम लायो 30 डेज गाहाम लायो नाथाय बे सोनारगोन नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि सायाव खायसेयाव 30 डेज गाहाम लादों आरो खायसेयाव 7 डेज 10 डेजनि गेजेरावबो मोनदों मानोना जेराव केन्डिडेटआ खम बेयाव थाब जादों नाथाय बारायाव 30 डेज गाहाम लादों आरो बेनो जाबाय नोंथांमोननि केन्डिडेट्सनि सायाव एप्लाइ खालामनाय सायाव दा जायफ्रा अनलाइन खालामदों नोंथांमोना कास्टखौहाय DC अफिसनि थ्रुयै खालामबाय एबा बे पर्टेलाव थांग्रोबाय सेबा सेतुआव एन्ड बेनिफ्राय सार्कोल अफिसाव फरवार्ड खालामो आरो बेयावनो लास्ट प्रसेस होनजायो मानोना बेयाव एप्रुभ खालामबा नोंथांमोना बेनिफ्राय भेरिफाइ जानानै डाउनलड खालामनो हायो स' बेनिफ्राय खायसेया रिभार्स बेक फैदों जानांगौ जास्ट नोंथांमोना आपडेटल' खालाम साबकास्टआव जुदि गोरोन्थि जादोंबा बेनि सायाव A to Z भिडिअ फैगोन नेक्स्ट लेभेलाव बेनिफ्राय जायफ्रा आसाम पुलिसाव अफलाइनखौ साबमिट खालामबाय नोंथांमोना बेखौनो श' खालामनांगोन अब्लाबो नोंथांमोना दानिफ्रायनो गोदान खालामना लादो मानोना 2024आव नांगौ जागोन स' बेखायनो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबाय थादों सोलिगोन ना सोलिया स' 100% एक्सेप्ट जागोन दा जायनि दङ माने हमना ला अफलाइना बेखौनो नोंथांमोना श' खालामनांगोन जेब्ला रिलियाव थाङो स' बे अके जाबाय बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना गोबां कुइसन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ आसाम पुलिसाव आपल'ड खालामाखै जेबो प्रब्लेम गैया मानोना बे कम्पालसरि नंखायामोन आसाम पुलिसनि खेत्रआव नाथाय ADREआव स' ADREआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन बे गैयाबानो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हाया स' बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगौबा बिनि सायाव भिडिअ खालामगोन कमेन्ट्स खालाम नोंथांमोना बेखौहाय सानसेयावनो मोननो हायो जेबो गोरा नङा सानसेयावनो नोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मोननो हायो दा बोरै मोनगोन नोंथांमोना आधार कार्डजोंहाय अनलाइन खालामनांगौ जायनि आधार कार्ड दङ नोंथांमोना सानसेयाव मोननो हागोन जुदि आधार कार्ड गैयाबा नन आधार कार्ड खालामबा नोंथांमोनाहाय अफिसाव थांनानै डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनांगोन होमबासो भेरिफाइड जागोन नाथाय अपसना साबसिना बेनो आधार कार्डजों नोंथांमोना अनलाइन खालामनांगौ बिनि सायाव भिडिअ लाबोगोन एन्ड जों थांगोन दायो सेबा सेतुआव अके सेबा सेतुआव थांना जों माखासे डिटेल्सखौ नायगोन जेरै बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय PRC डमिसिल बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नोंथांमोनाहाय 2024आव अनलाइनखौसो नांसिगोन नालाय स' बेखायनो थाबैनो खालामना लादो दा बेफोर जोबोर गोनांथि मानोना आसाम स्टेटआव एबा गभर्नमेन्टआव दानिया गासैखौबो डिजिटाइज खालामसिगोन बेखायनो नोंथांमोनाहाय थाबैनो बिनि सायाव नोंथांमोना गोसो होनांसिगोन दा बेखायनो नोंथांमोना सेबा सेतुआव फैनाय लोगो लोगो नाथाय बेयाव एसे टाइम लागासिनो दङ दासान्दि थाबनो एप्रुभ जायाखै कास्टआ नोंथांमोना बेयाव जाहाथे खालामना लायो दा बेयावनो नोंथांमोना PRC खालामनांगोन बेयावनो नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट खालामनांगोन कास्ट हागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज हागोन गासैबो सेबा सेतुआवनो दानिया आसामाव अनलाइनखौ खालामनो हायो डिजिटेल हिसाबै स' बेखायनो डिजिटेल हिसाबै नोंथांमोना थाबैनो खालामना लादो टाइमा बारा गैया नेबाय थाया स' बेखायनो थाबैनो खालामना लाबानो जाबाय जाहाथे प्रब्लेम फेस जायो बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बबेखौ फार्स्ट भिडिअ नांगौ जेरै हमना ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज भिडिअ खालामनाय बा कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ खालामनाय PRC डमिसिल नोंथांमोननि जि दङ नोंथांमोननि अनलाइन खालामनाय प्रसेस बेखौ लाना फैगोन आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय स' जोबोर इम्पर्टेन्स नोंथांमोननि ADRE आरो नेक्स्ट लेभेलाव साख्रि लानो मानोना गोबां खस्थ' खालामनानै एग्जाम पास जानानै नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव थालाङोबा जोबोरै लस जायो दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे एवारनेस भिडिअ आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार